हेलौ एभ्रिवान खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबावबाय आङो नैबे मेवाइखौ हानो नागिरदों अमाजों संनो लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय संबाय थाबावनो मोनो नोंथां गरमफ्रावहाय ओंखायनो बेखौनो बिदै खालामबाय नै बेयो मेवाइजों अमा बेदर नैबे नाजों मुदुफुल बिबारजों बाथोन बै सामब्राम बानलु लोगोफोर आं जानोसै बिदिबा नैबे समाव आङो खोन्थादोंमोन आरोना सामब्राम बानलु सिफ्लेनानै जानो लादों होननानै ओमफ्राय नाजों मुदुफुल बिबारजों बाथोन बै जाहैबाय मेवाइजों अमाजों आं रायलायदोंमोन नाथाय नोंसोर खोनानाय नंला मानो होनबा आङो भिडिअ बानायनाय समाव आंना मबाइलानो मिउट जानानै थादोंमोन गोथाव सिफ्लेबाय आरो आङो बानलु सामब्राम गुफुर मोदोमफ्रुलायनाय सोरबाफोर गोदानै नायसनदोंबा आंनि चेनेलखौ आंनि भिडिअखौ अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होलांदो आवाज गैयैसो जानाय जाबायहाय लोगोफोर गाज्रि मोनसै थालानो गैया आङो मिउट जादों होननानै ओरै भिडिअ बानायदों फंसे फंनै रायलायदों नाथाय गैया मिउटसो जानानै दं सामब्रामाबो गोलैनानै होबावबायसो जानायावनो
जाय जाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायदों बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। आंनि भिडिअआ एसेनोसै, नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर। ओंखाम एसे लादेरबावनोसै आङो लोगोफोर। एसेनोसै लोगोफोर, आंनि भिडिअआ जोबजासे नायनो थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। आं बेखौ जाबावनोसै आरो दिन्थिनाय जानाय नंला जाबाय।